Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel दा फाइनाली ADRE रिजल्ट्स गासैबो ओंखारजोब्बाय ग्रेड 3 ग्रेड 4 सो बेनिफ्राय नोंथांमोना बबे पोस्टआव साख्रि मोनखो बयबो कमेन्ट्स खालाम जाय फंबाय साबस्क्राइबार्स नोंथांमोन बिनानावमोन जायफ्रा साख्रि जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 होनानै डिस्ट्रिक्टजों लोगोसे नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो लोगोसे गोबां बर'फ्रा मोनदों गोबां कमेन्ट्स फैदों एन्ड बेनिफ्राय मोनसे नखरावनो सानै मोननाय रेकर्डबो दङ सो कंग्रेचुलेशन्स गासैनिसिमबो जायफ्रानोखि साख्रि मोनबाय नोंथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों फाइनाली दिनैहाय फाइनाल रिजाल्ट मोनबाय बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 पोस्टआव एन्ड बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना 9 मेआवनो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन सो बिदिब्ला जों थांनो फै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों डिसकास खालामगोन रिजाल्टनि बागै सो दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव assam.gov.in देन बेयाव फैनाय लोगो लोगो रिजाल्ट नोंथांमोना मोनजोब्बाय ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोना जास्ट बेयाव क्लिक खालामना नायदो गाव गावनि रल नाम्बारखौहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय 9 मे खालि आरो माब्ला रानगोन होनोब्ला 13 मेआव राननाय बादि जाना दङ सो जेब्ला आपडेट फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबावगोन दा लोगोफोर बे जाबाय ADRE नि रिजाल्ट एन्ड बेनिफ्राय 6 मे जानाय लोगो लोगो आसाम पुलिस आसाम फरेस्टनि ग्रेड 3 कनस्टेबल SI गासैबो मोनजोबसिगोन जायखिजाया 51,000 भेकेन्सिस 6 मेआव रिजाल्ट ओंखारजोबगोन एन्ड बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटार राननाय हाबाफारिया 13 मेआव जागोन बायदि जेब्ला जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन अफिसियेल नटिफिकेसन फैयोब्ला सो बेनिफ्राय जोबोर गोजोननाय मोन्दों नोंथांमोना जे गोबां नाजानायनि गेजेरजों साख्रि मोनबाय एन्ड बेनिफ्राय जायफ्रा डिसक्वालिफाइड जाबाय नोंथांमोना जिंगासिनो गैया मानोना नेक्स्ट लेभेलाव गोदान साख्रि फैगोन नालाय सो नोंथांमोना गोदान साख्रियाव बाहागो लाबावगोन जाबाय जेब्ला फैयो आपडेटखौ लाबोगोन दा बेबादि जाखायो खायसे थालांखायो दा गासैबो मोनजोबखाया बेखायनो सो नोंथांमोना जेबो नार्भास जानाङा एन्ड नेक्स्टनि थाखाय रेडि जादो आरो जेब्ला बिटिसिआव ओंखारो अब्लाबो नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन आरो लोगोसे गोदान गोदान जब ओंखारबावखागोन ओंखायनो नोंथांमोना जेबो नार्भास फिल खालामनाङा जास्ट नोंथांमोना जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 आवहाय एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनमारसिगोन थाबैनो आरो लोगोसे जोबोद गोजोननाय मोन्दों साबस्क्राइबार्स नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नुनानै आरो जायफ्रा सेलेक्ट जाबाय बयबो सो नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय सो बेनोमोन आरो लोगोफोर दा फाइनालि नोंथांमोननि नेनाया जोब्बाय गोबां सिगांनिफ्रायनो गोबां बिनि सायाव भिडिअ खालामबाय दा फाइनालि लास्ट बेनो लोगोफोर जे नोंथांमोना रिजाल्टखौ मोनमारबाय नेयै सो ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोना बबे पोस्टआव सेलेक्ट जाखो नोंथांमोना जायफ्रा सेलेक्ट जादों कमेन्ट्स खालामनो दाबावथार अब्लासो मिथिलायगोन जे जोंनि बर'फोरा बेसेबां साख्रि मोनखो बाट गुबुन गुबुन गामियाव मोनसे नखरावनो सानै मोननाय रेकर्ड दङ सो नोंथांमोना जायफ्रा मोनदों सो नोंथांमोनाबो नखराव सोरबाफोर मोनदोंबा कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय सो बेनोमोन नोंथांमोननि बिग आपडेट आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि रिजाल्ट